viewers, welcome to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि YouTube channelआव बरायबाय गिबियाव दा आं दा मटर थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना नुगासिनो नै जों दा जोंनि जायगानिफ्राय जों दा साथाम दं आरोना नै बिथांमोनबो दङ बिथाङाबो मोनसे चेनेल दङ बिथांनि चेनेल नामा नामला Vlog 300 बि ब्लग 300 दङ आरो बिथाङा नै खानायखौ सिनदों आरोना सुपार सिनखादों इयो सलिड सिनखादों आं दानि सिनना होदोंमोन आरोना इनो बिनि थाखायनो बियो क्वार्टार गंसे लोंहोनो होननानै आंखौ लांगासिनो दा ओरैजाय मुथुर होननाय जायगायाव आरोना जों दा तामिलनाडुआवसो दं नालाय बे मुथुर होननायखौ नोंथांमोना सिनाय जानो हागौ ना तामिलनाडुआव थाग्रा सिनायगोन आरोना जोंनि बे इरड एरिया जायो आरोना डिस्ट्रिक्टआ माने त्रिपुर एरिया जायो जोंनि स्कुलाव थायो नै स्कुल बासनिफ्राय फाइनालि ओंखारबोबाय आरो जोंना दा बर्थमान नैबे जोंनि स्कुल एकदम बरिया आरोना बाहेरायाव नायबा हले बे जाबाय मुथुरनिफ्राय फैनाय लामा आरोना ओरैजाय त्रिपुर बेलाकवेल बे आरोना लामाया ओमफ्राय ओरैजाय सिदा थांबा इरडबो मोनहैयो इरड बास स्टेन्ड आरोना बिराद गिदिर जायगा दा जों मुथुर थांदों नालाय मुथुर साइडजों थांगासिनो आरोना जों दा इरड साइडनिफ्राय फैदो ओरैजाय थांबा सिदा थांबा इरड बास स्टेन्ड मोनहैयो आरोना बेनो आरोना नारेंखल बागानफोरखौ नायनानै नारेंखल बागान दे बिसिनिथिं जोंनि आसामाव जेरै गय बारि बागान थायो नालाय बिसिनिथिं माने नारेंखल बिराद फेमास आरोना नारेंखल बिराद नारेंखल थायो दा बिसिनिथिं दैज्लां बोथोर जालागासिनो आरोना गायसिगोन दा ओरैजाय नायदो बेदर लाबाय आरोना बेदरा नै बेदरा एकदम 200 लाखा मोनाबाय आरोना गाइसमोन जों दा थांगासिनो आरोना बिराद मोनाबा एकदम नै खोमसि नालाय केमेरा बारा मोजां नङा मबाइला बारा दामि नङालाय खम दामि मबाइलालाय मा मोजांसो नुयो केमेराखौलाय बिराद मोनाबाय आरोना मोनानानै जों दा थांगासिनो नै बेदर लाबाय आरोना जों जाखावहैलाबायनोसैलाय जुमायथ' गैखाया लोंनायालाय बिराद लोंख्रुबखायो आरोना जों खामानि मावग्राफ्रालाय जुमाय लोङाबाथ' सोलिखायाना एसे खस्थ'खौ मेंगा होनायनि थाखाय लानाय जायो आरोना खिन्थु गैया आरोना दिनै देवबारबाबो